भिडिअखौ जोबजासिम नायलाय ख्रिस्ट' लोगोफोर। आच्छा, जायफ्रा साबाद मानियो नङा होमबा, लुकास 4नि सल' बायदि आरो जेसाया 58:13-14 बायदि आरो बिदिनो मार्कुस 2नि 27-28 बायदि जायफ्रा मानियो बे मानसिफोरखौ आच्छा सुनिबार मिसननि मानसि होननानै एबा साबाद मानियो होननानै मानो बुङो देलाय आंनो कमेन्ट खालामनाय ख्रिस्ट' लोगोफोर। थ' सुनिबारा साबादा सोरबा व्यक्तिनि ना बयनिबो, ना इसोरनि, ना जिहुदिफोरनि, ना फरजाथिफोरनि, कमेन्ट खालामलाय। आं माने एसे गोनो गोथो मोनबाय थादों आरोना, बेनिखायनो आङो सोंनाय जादों जुदि मिथियोब्ला। मानो होनना बुङोब्ला जेसाया 58:13-14 जिसु ख्रिस्ट'आ बुंनाय बायदि, इसोरा बुंनाय बायदिब्ला जायफ्रा साबादखौ मानिगोन बिसोरखौसो लांगोन होननानै बुंदों आरोना। बेनिखायनो आं मानियो आरो आं बुजिनो हायाखै, बेनिखायनो सोंनाय जादों, गाज्रि दामोन। आरो बेबायदिनो लुकास 4नि सल' जिसु ख्रिस्ट' गावनि हुदा बायदि जिरायदों होनना बुंदों आरोखि। आरो बिदिनो इसोरा गोदान अख्रां गोदान बुहुम सोरजिगोन होनना बुंदों। जेसाया 66:22 बियाबो साबाद मानिगोन होनना बुंदों। बेनिखायनो आं साबादखौ मानियो आरो। जुदि नोंथाङा मिथियोब्ला निसय कमेन्ट खालामलाय। गोदान रदायाव जिसु ख्रिस्ट'आ माथाय 5:17 बुंदों, आङो आयेन एबा नाबिफोरनि लिरनायखौ फोजोबनो फैदों होननानै नोंसोर दासान होनना बुंदों। आं फोजोबनो फैयाखै, जाफुंहोनोसो फैदों होननानै। अब्ला ख्रिस्ट' लोगोफोर, दिनै गोदान रदायनि बिसासिफ्रा जिसु ख्रिस्ट'आ सोलायबाय होनना बुंबाय थादों। अबे बाइबेलाव अबे पदआव सोलायनाय दङ आंनोबो एसे फोरमायहरलाय, जेन आंबो नोंथांमोनजों जयैनो इसोरखौ खुलुमनो मोननाय बायदि। इसोरा जोबजासिम नायनो थाखाय नोंथांखौ बोर होथों। आमेन।